जोब्बाय आं एक नम्बर थगायसुला माबा बे बर'आ मालाबा असमिया खोमागोन नायबाय था गोरोन्थि लामाखौनो दैदेनगासिनो दं बे सारा आदाया सोलिफु सरकारनि अगमा बिल बिसिडिसिनि भाइस चेयारमेनमोन थेवब्लाबो सरकार थासेयावबो दिनै बिपिएफ दलाव जोगदान जानायनि उद्देश्यखौ फोरमायगोन नामा हागोन फंनैसोब्लाबो फोरमायनाय जागोन गिबियाव आङो नोंथांमोननि चेनेलसिम खुलुमबाय थाबाय लोगोसे आरो नोंथांमोननि चेनेलखौ अनसायग्रा सिबिग्रा नायग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय दिनै आङो एलेन सरकार पावार थासान्दियावबो दिनै मानो बिपिएफआव जयनिं जाबोनो गोनां जादों बेखौ आङो फंनैसोब्लाबो बुंनो हागोन जोंनि नुनाय बायदियाव थांनाय जानुवारि 2020आव एकर्ड जानाय बिटिआर सरकारनि जेनाखि एकर्ड खालामदों बे एकर्डआव जोङो जोंनि माबायै जेनेबा बिसिडिसि लेभेलनि पावार बायदि खामानि मावनो हानायखौ जों मोनाखै जों बिसिडिसि लेभेलाव जेखिनि खामानि मावो बे जों जे बुस्थुखौ जों बानायना हरो बे बुस्थुआ गासिनो बेक जाफिननानै आरो गोदान माबा माबि खालामनोसो बिसोरो बिथोन होफिननाय बायदि जायो आरो जोंखौ भाइस चेयारमेन हिसाबै खुनु फांसनाव गैया बायदि खालामदों नहियार बायदि खालामदों बेनिखायनो आङो बारा साबजानाय मोनाखै आरो बबे जाथिनि हारिनि भबिष्यतखौ नाहरनानैबो आरो बिटिसिनि थामोनथाखौ नाहरनानैबो आं दिनै एसे गोसोआव बुजिनाय मोननानै आङो एंगारना फैफिननानै हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ पार्टियाव जयनिं जाफैनानै खामानि मावनो हाबोदों बिटिसिजों लोगोसे बिटिसिनि बाहेरनि बर' हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनोब्ला दिनैनि बुब्लियाव इउ पिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै बिपिएफ दोलोआवनो बयबो भट होनांगोन बिपिएफ दोलोखौनो अनसायनांगोन होननानै नोंथाङा खावलायगोन नामा निस्सय जुदि जोंनि बिटिसिखौ बा बिटिसिनि पावारखौ बासायनोबा आरो बिटिसिनि जोंनि 6 सिडिउलखौ बासायनोब्ला आरो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बे जोंनि आउट अफ बिटिडिनि बर' माहारिखौबो जों बासायनोब्ला हाग्रामा सारनि दैदेननाय बायदियैनो जोङो साफ्रोमबो बर' सुबुं आरो बिटिसिनि थामोनथा जेनेबा बे मोनफ्रोमबो हारि माहारि बिथांमोनहा हाग्रामा सारनि सापर्टआवनो खामानि मावलायोबा आङो जाफुंगोन होननानै आसा खालामो दिनै प्रमद बर' बिथाङा गोबां गिदिर इलेक्सननि सिगांबो बुंदों आरो इलेक्सननि उनावबो बिथाङा बुंबाय थादों बिथाङा नंखाय बुंफ्लायो होनना नोंथाङा सानो नामा बेथ' ससियेल मिडिया बेखौथ' जों नुगासिनो दं आरो बयबो नोंथांमोननि चेनेलजोंबो जों मिथियो आरो गोरों गोरा बिथांमोनहाबो मिडिया थ्रुयै बुंगासिनो दङ बेथ' 100% नंगौ गोरोन्थि लामाखौनो दैदेनगासिनो दं बे सारा बुंनो थाङोब्ला बिथाङाथ' एकर्डनि सिगां एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावथ' गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनै बे हथादै बियो सुक्ति जाखांनायनि उनावनो बे बावगारलांजोब्बाय बर' हारिखौ बोरै दैदेनलांनांगौ गावनि जोंनि 6 सिडिउलखौ बोरै दैदेनलांनांगौ बोरै लाखिनांगौ बियो सार बिथाङा बेखौ गासैबो बावगारनानै दिनै मानिबा जाहोनाव बियो CPM बायदियावसो बियो जोगदान खालामनानै थानानै जिरायगासिनो दं दिनैनि समाव बर' हारिनि थासारिखौ जुदि मोजाङै मोजां लाखिनोब्ला दिनै बर'नि मोनसे हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माबायदि निउट्रेलै खामानि मावनांगौ होनना नोंथाङा बुंनो सानो बर' जाथिनि थाखाय एबसुआ मोनसे सिनस्रि होननानै जों सानो जोंबो फोथायो साफ्रोमबो बर' जाथियानो एबसु खिन्थु एबसुआ दिनै सोरनिबा सावगारियावसो थानानै खामानि मावनायखौ जोङो नुबोनाय जादों बेनिखायनो जोङो एबसुनि माखासे दैदेनगिरि सार बिथांमोनखौ एसे दुखु मोनो बिथांमोनहा निउट्रेल हिसाबै खामानि मावोब्ला जों बेयाव गोजोननाय दङ खुनु राजनितिक पार्टिजों बिथांमोनहा जोगदान खालामनानै खामानिखौ मावनो नाङा निउट्रेल हिसाबै सोर पार्टिया इलिगेल खामानि मावदों बेखौ बिसोरो हमथानो हानांगौ आरो सोर पार्टिया मोजां हारिनि थाखाय जाथिनि थाखाय मोजां खामानि मावदों बिसोर बेखौ सापर्ट होनांगौ बेखौनो आं खावलायो आदाया दिनै बिपिएफ दोलोआव जोगदान जाबाय बिनि सिगां बबेयाव दंमोन आङो ओमफ्राय सैथो सानदों बड'लेण्डखौ लाबोगोन होननानै ओमफ्राय दा बड'लेण्डखौ नांथायगौ आरो जोंनि बर' आखरखौ फरायनानै माबानायाबो बड'लेण्ड मोनाबा बे बर'आ मालाबा असमिया खोमागोन नायबाय था प्रमद बर'आ थगायदों नामा दिनैनि दिनाव थगायदों बियो एक नम्बर थगायसुला प्रमद बर'आ सिगां सरकाराव फैनो सिगां नोंथांमोननो मा खोथा होआमोन हाबाब बुंलाय बुजाय एखेबारे आइ आफाबो सैथो सानदोंमोनलाय बेंथाहैबाय मटर गारि रेल गारि बेंथाहैबाय दा बोरो मा थाखानि लुबि जोंहा आंथ' बिनिफ्राय 10 फैसाबो मोनजायाखै बिमाबो जोब्बाय आं